गोथाव मोननानै जाजोब्बायानो जोंना नै गैलानो नांबावगौसो आरो जाला Welcome back to my channel आं दिनै रुमाव थानानै बानायखै माबा जाहैनो नागिरदों आंजों लोगोसे नै जुलिबो दं जुलियाबो थांनो नागिरदों मा जागोन डिसाइड खालामथ'वाखै थांनानै जानानै देखायनोसै आरो A few moments later थाबाय मोनफैबाय नै थाबायगासिनो आरो होमबा मोनथारसिगोन नै नै इयाव हाबनो नागिरदों नुदोंना नुवाखैथाय नुवाखैनो नै इयाव हाबनो नागिरदों नुदोंना नुगासिनो लिफआव गाखोनो बेयावनो दं आरो नेनानै दाबो सफैयाखै जों दा सफैनानै नै जानो नागिरदों मा जायो नागिरदों मेनु कार्डआव मा जानाय जायो golden fried prawn 5 fried prawn 3 चिकेन फ्राइड राइसखौनो जानोसै नै बेखौनो अर्डार खालामसै बेसे दं 130 प्राइस वन प्लेटआव बेखौनो अर्डार खालामसै ना जुदि बेखौनो अर्डार खालामसै मा दं नै लाइटनि डेक'रेसन बेफोरबायदि दं साइडआव बेकग्राउन्डआव मोजाङानो एसिबो दं नै गरम बोथोराव नुवाखैनो माला लाबोगोन नेगासिनो दा बेखौनो जानो स्टेन्डार्ड आरो जायगायालाय साफा जुदि आंखौ फोरोंगासिनो दं माला लाबोगोन गुदुं गुदुं जानो लुगैथारबाय आरो नै बेक साइडसे माबायदि बेखौ देखाय माबायदि नायदो हटेला मालाबा फैबा हाबलांनो हागोन इयाव नै बेक साइडसे हटेल सिंनिफ्राय बाहेरायाव नुहरनायनि सावगारिफोरखौ नाहरनाय माबायदि गोजौनिफ्राय गाहायाव नाहरबाथाय गियोसोनि मानसिफोरखौनो फिसा फिसासो नुहरदों नै आथिंखौनो मेव मेव मोनलायलायदों ओरैजाय नै एसे बिदि दं ओमफ्राय आरो नैथिं 2000 years later नेगासिनो दाबो लाबोथारला नै आंना लोगोआ फैफानाया टिकटकसो बानायगासिनो नेनो बानानै माला लाबोगोन जानो लुगैथारबाय थाबखौनो लाबोला माबा लाबोगौ खोमा नै नायनि गुदुं गुदुं लाबोगासिनो दं मा लाबोदों नायदो मा लाबोखो कफि लाबोग्रोबाय नामाथाय लोंग्रोनोसै कफिखौ होफैग्रोबाय नै दा कफिखौ लोंग्रोनोसै गुदुंथार माबायदि लोंनो टेस्टिथार माथो कफियाबो लोंनो जों बेखौ अर्डार खालामग्रोदोंमोन नालाय बेखौ लाबोग्रोबाय बिनि उनाव आरो लाबोनो दंबावो बेखौ लोंग्रोनि बेनो जोंनो उदै बुंहरसिगोनसो दा टेस्टि मोनदों नोङो माथो मोननांगौ गोथावथ' साया दामाने कफिया सासो होनलायलांबाय लोंद' नोंहाबो A few moments later जों अर्डार खालामनाया नै मामोन नायना लादो चिकेन फ्राइड राइस बेखौनो जानोसै फैसाबो बारा गैया नालाय एसेल' आरो जों सानैजों बेखौनो जाखालायनो हानाय नंबावलासो दं जा फिसाखा थाइबाबो फैया माथो नै जानो लुगैथारबाय जुलिया जानायग्रोदो माबायदि बाहायना लानोसै दानिया जानो
जोबोर गोथावखा मालाबा टेस्टफोराव फैबा हाबलांनो हागोन बेवहाय जा गोथावखा जुलिया माबायदि मोनदों जानानै मोजांखौनो मोनदों जाबायना जायाखै नोंलाय जागासिनो गोथाव ना दं गोथाव ना आंथ' बिराद गोथाव मोनदों जुलियासो माबायदि मिथिया आरो 2,000 years later. जानायाव एक नाम्बारखासोबा आंबो जायै जायै ओंखायनोथ' उदैया फेथलि मथि सप्तायाव खनसे फैखायो होनदों नै जुलिया माबा होनदों जुलिया माबायदि जायो देखायलाय लाजिदों जुलिया बेखायनो आं मायदि जायो र' बेदरखौ मोनसे लानो नुग्राफोरा नायनानै लुगैनायनि बे गोथाव जानानै देखायथार नुबावबा खम मिनिबावसिगोन आइया सिगां लिरनाय जाया मा जानो हाला बिदि जायो जुलिया आंथ' माबायदि जायो आंथ' बिदिसो सोखायो Oh no! सामस गासिनो A few moments later. गोथाव मोननानै जाजोब्बायानो जोंना नै गैलानो नांबावगौसो आरो जाला आरो होमबाबो फैसा गैला नालाय जुलियालाय कमप्लिट खालामखोना खालामाखै आंनाथ' जोबोब्रा कमप्लिट जाजोब गोथावमोन बुस्थुआ ओंखायनो जों कमप्लिट खालामनो हाजोब्बाय कफियासो दाबो लोङाखै आं कफिखौ बारा लोंनो हाया नालाय दङ माला लोंखांनाय जादों गोथाव आरो अब्लाबो आं लोंनो हायाखै आरो बेनो मोनसेयाव 40 आयु जादा मोजांखा लोंख'नो जाखांनानै लोंखांनानै नै दानिया जिरायना दं दिनै उदैया फुल जाजोब्बाय आंना एकदम रोनोसो मोनलाजोब्बाय जिरायनानै दं नै सासे मिनिनानै जाला आं कफिखौनो लोंख'नो हाला दंबावोसै नै बेसेबांबा बुरजा कफिया लोंजोब्बाय मालाय कमप्लिट खालामजोब्बाय नै आंहासो कमप्लिट खालामनो हायाखै जानायाबो लिपस्टिक फोनांलायदों नै नुदों नुवाखै आंनालाय नांदोंना नाङाखै लिपस्टिकआलाय आंनाबो नांदों एसे लिपस्टिकआ जादों नै जेंगागाव बासिनानै फानलु पियासखौ जानो हाया नै बियो जाम्बिया गथ' गोरलै बायदिसो फानलुखौनो जानो हाया आंना हले जेबो गैला नुवाखै कमप्लिट फिनिश्ड डेन्जारसो आं फानलु जानायावबो माबा जानायावबो जुलिया खामानिसै दा बिलखौ हैनोसै बेसे जाखो सिखारनानै थांनोसै बेनि सिङाव बिदिमोन रिसिपआ नै 250 जाबाय जोंना दा थांनोसै जों नै बारैसो नाहरलाय मोनाथारनायसो नुहरला जेबो नै मोनाजोब्बाय हराव लाइटफोरखौ नुहरदों एसे माबायदि जादों नै दा लिफआव थांनानै नेगासिनो दं माबायानो फैयाखै A few moments later. फैनानै दा जानो नागिरबावबाय ओरैजाय नै चिकेन पक'रा जालांबावनोसै जुलिया जानानै अहायाखैनो आरो जाबावनो जुलिखौबो दायोदों दा चिकेन पक'रा जानानै आरो बिराद मोनाबाय नै जों दा बेखौ जानानै थांनोसै जोंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार खालामदा बाव जुलियाबो खोन्थादो 2,000 years later.